गोजोनबाय हा गोजोनबाय नामा मा जाखो मा फिथाइ मोनजाखो थाइजौ फिथाइ मोनजाबाय आमसुवा जासिगोन दा फैसिगोनानो एसे गोबाव दंबावो आरो होमबाबो दं बे फिथाइखौ मोनजासिगोन ना माथो सरनियाजों काप्लियाव दामजानाय बायदि दाम जाबाय जोगार जाबाय माथो गावजों गाव इउपिपिएल पार्टी जिंदाबाद नङा होमबा बिपिएफ पार्टी जिंदाबाद नङा होमबा दा बे इउपिपिएल पार्टी आरो बिनि उनाव बिपिएफ पार्टी सानैजों एगेन्स्ट जालायनानै दा गावनि हारिखौनो खैफोदाव दोनबाय मोननैबो हारिया खैफोदाव दोनबाय फार्स्टआवथ' उरखाव गोराखौ देरहागोन बायदि इउपिपिएल पार्टीखौ देरहागोन बायदि जि हाई स्पिडआव होदोंमोन ना आंथ' सानदोंमोन उरखाव गोराया देरहामारसिगोन उनावहाय 40,000 नि बा 1 लाखनि गेजेराव थानाय बे सरनिया बाबुआ बिनि उनावहाय बिदिनो आसपार बिदिनो 7,000 6,000 आरपार दंमोन आरो बिपिएफ पार्टीजों ओमफ्राय बिनि उनावहाय इउपिपिएल पार्टीया जोंना लाख सहैबाय बिनि उनावहाय लाख बारबावबायसो ओमफ्राय बिनि उनावहाय मा होनोमोनलाय जोंना बिपिएफ पार्टीया 90,000 ना मामोन सरनिया मा स्पिडआव खारखो मा बुलेट ट्रेन लाखो फात्ता गैया जुगासिनो होबाय बाला लामफैथा बारखाबाय खेबसेनो 5,000 खेबसेनो 4,000 3,000 बारखाबाय फाग्लासो होसो आं सानदोंमोन बारबाय ओमफ्राय उरखाव गोरायाबो बारबावदों 1,40,000 होलांबाय आं सानदोंमोन है इउपिपिएल माबा बिपिएफ पार्टीयासो थांखागोन बे माबाया ओरैनो जेनगोन बेखौ ओमफ्राय इउपिपिएलआ थांगोन सानदोंमोन आङो बाला बिनि उनाव मा जाबाय बिपिएफ पार्टीखौबो होख्लायबाय हा जोख्लायबाय बाला 2,000आवनो जोख्लायदों फार्स्ट टाइमाव 2,000 होखाबाय खेबसेनो जाम बारखादों 2,000 बारखाबाय ओमफ्राय बिनि उनाव 2,000 बारबाय लास्टआव 3,000आव खेबसेनो जाम बारनानै इउपिपिएलखौ होबाय फेजेनबाय ओमफ्राय बिनि उनावहाय होलांबाय लाख दायो बेसेबां मोनखौ मिथिबायना 4 लाख बारबाय 4,50,000सो जाबाय दां दा ओमफ्राय दायो गासै माबाया बिपिएफ पार्टीया सेकेन्डआव दङ 3,21,000 मोन दा 3,40,000सो जाबाय बे दा ओमफ्राय बिनि उनावहाय माबाया जोंना इउपिपिएल पार्टीया 2 लाख बिदिनो 99 मोन दा 3 लाखसो बारबाय दां सानना नायदो दा गुबुन जाथिजों जोग्लाय जाबाय नांलायनायाथ' जों बर'नि गेजेरावसोमोन ओमफ्राय दा फिथाइखौ सोर मोनखो गुबुना मोनबाय थगायजाबाय गुबुन हारिजों एफा जोगो गुबुन हारिया दंमोन दा बर'जों बर' खौसे जानाय मोनब्ला बे हिरा सरनिया सोरमोन आं बुंदों सोरमोन गावजों गावनो नांलायो दा हमना ला सापस बिपिएफ पार्टीनि 3,21,000 इउपिपिएल पार्टीनि 6 लाख जागोन जायामोन 6 लाखआवनो आरामसे देरहाखागौमोन माथो गासै ओरैनोथ' 2014 इलेक्सन समाव बे समाव सेन्सासआव जायोमोन गासै बेसेबां 12,30,000 ना बेसेबांमोन गासै ओमफ्राय दायो ओरैनो सानोब्ला बे 5 बोसोरनि गेबाव इसांथ' जोनोम जाया बर'फ्रा मिथिबायना इसांथ' मानसिफ्रा जोनोम जानाय नङा बर'ल' नङा इसां जे बे मोनसे फिसा एरियायाव बारायनो हागौ आरो 1 लाखसोआ 1 लाखबो जानाय नङा हमना ला 14 लाख आं मेक्सिमामखौनो दोनबाय 15 लाखसखौनो दोनबाय 50 लाखस थांनाय नङा थांबा थांनो हागौ बाट आंनि गेस्टआव 15 लाखस थांनाय नङा दे होमबा ओमफ्राय चान्स दंबावो नामा देरहानाय ओरैबायदि स्पिडआव खारगासिनो दङ सरनिया लिडिं खालामगासिनो दं लिडिं गैला जों बर'फ्रा हाय खाफाल मा जाबावगोनलै देरहाबा बे आर'नाइखौ थिगसे लादोंमोन जोंनि लिडारफ्रा पार्टीफ्रा आलायसो बे आर'नाइखौ थिगसे आलायदोंमोन दा आलायदो मेगन ओरै हुगारनायावथ' दा बाहायखा मिथिबायना बे मोनसे आर'नाइसो हुगारग्रा नङा स्टेन्डार्ड डिसिप्लिन थाग्रा मिथिबायना नोंनो बेयाव लेथ्रा लेथ्रि हुगारनो दोनाखै हुगारजायो एसेबांबो गाज्रि नङा मोजांबो खामानियावसो होयो नालाय बाट अब्लाबो आं मा बाथ्रायाव बुंदों बेखौ बुजिनो नाजा हे सर जों बर'फ्रा मानो बिदिलै दा मालाय हारिजों बोरै जोगार जाखो जों खौसे जानो नागिरनाय माबा माबि नागिरैनो मालायजों ओरै जोगार जाबाय ओरजाय मा जाबावगोन जों दा बुंलाय आं बर'फोरखौनो बुजिनो रोंला मा बर'ना मा होद बाला माबा माबि खालामजोबना लाजोबदोलै होद माबायदिलै टेनसन जाहरलाय लाङो आंथ' गावजों गावनो माबायदि क'क्राझारनि नङाबाबो इसिबां सापर्ट दं जोङो बड'लेण्ड माबा माबिनि थाखाय बर'जों बर' माबायदि प्रुफ खालामना लायोब्रा
सानदोंमोन आङो बा स्पिडआव थाङै थाङै इउपिपिएल ब्रह्मआसो देरहासिगोनलै माबा इउजि ब्रह्मआ देरहाखासिगोन सानबाय थाङै थुङै थार्ड बावसो जाबावबाय थार्डसो जाबावो बियो बिपिएफआसो सेकेन्ड जाहैबावबाय से आं जेबो गाज्रि मोनाखै मोनसेनि गेजेराव मोनसेथ' देरहामोन ना दाबो माबायदि आं बुंनो हाया दा बेसांसो भटार माबायाव थांगोन दा मोनाबाय नालाय एसे दा नोंथांमोनाबो भिडिअनि डिमान्ड खालामबाय थादोंमोन रिजाल्ट होदो स' आं बिनि थाखायनो होबाय कि सरनिया बाबुआनो देरहाखासै होनना सानना ला देरहाखाबाय होनना सानना ला लिडिं रल आरो बिनिफ्राय बारा पपुलेसन गैखाला 13 लाखसनि बारबाय 13 लाख 40,000 थांबाय होमबा बिनिफ्राय सुबुं आरो गैबावला आरो बिनि उनावहाय हिर' सरनिया 4 लाख 50-60 बारखाबायानो ओमफ्राय जोंना नैबे माबाया बिपि पार्टिया 3 लाख 21,000सो होमबा हाबावगोन बेखौ लाख बारबायानो जाहैबाय बेसेबांबा बारबायानो 80,000 ना बेसेबां बिदिनो जाहैबायानो सापस हमना ला गैखाला सरनिया बाबुआ स्टाम्प बुबावबाय खेबसे 2014आवबो होदोंमोन आसोला आरो देग्लायबो होबावबाय देरहागौबाय आसोला गैला जों बर'फ्रा बिदिनो नांलाय खमलाय होलायलायबाय था ओरै मिथिबायना गाबोन डाबल रल फैगोन प्रकाश नार्जारि बाबुनि दिननि थाखाय दोनथ'बाय खुलुमबाय बयबो आदायारि मोनसे दा हराव लाड्डु बानायनानै जायो ना मायो ना मा बानायना जायो ना सेरेब लोङो ना जौ लोङो फाग्ला जायो ना मायो गैला आरो ना दा उफायथ' गैखाला बिदि जायाबाबो मोनसे आसा लानानै देरहानो इउपिपिएल ब्रह्मखौ देरहानो नागिरदोंमोन इउजि ब्रह्मखौ देरहानो नागिरदोंमोन जे बड'लेण्डनि थाखाय रायलायनाय मानाय दा थांनाय हर हिरा सरनिया बुंहैगोन हो बै बे ओरै लाग्रा मानसिया जोंनो बड'लेण्ड नाङा मा नाङा जों आसामनिनो होनना बुंग्रा मानसिया थांनानै बेयाव बुंहैगोन जों मानो बिदिलै दोनथ'दो बाय